दिनैनि उइकलि रिपर्टआव मिउचुवेल फान्ड पर्टफलिय'नि गासैबो मिउचुवेल फान्डनि रिटार्नखौ आङो दिनै मोनसे खोन्थालांनो नागिरदों। सोर मिउचुवेल फान्डआ मास मोनबेसे जाखो, बबे मिउचुवेल फान्डआ बेसेबां गोबाव इनभेस्ट जाखो आरो बेसेबां इनभेस्टेड जाखो, बेखौ लानानै आङो बेसेबां रिटार्न मोनखो बेनि बागै आङो दिनै मोनसे खोन्थालांनो नागिरदों बेयावहाय। दा फार्स्टआवनो आङो लास्टनिफ्राय खोन्थालांनोसै। लास्टआवहाय गिबि मिउचुवेल फान्डआ लास्ट मिउचुवेल फान्ड बेयो बारा गोबाव जायाखै। बे जाबाय क्वान्ट स्मल केप फान्ड। बेवहाय 2000 इनभेस्ट जाबाय। दा बेवहाय बेसेबां रिटार्न मोनखो 2000 इनभेस्ट जानायाव बेखौ खोन्थानि। बिदिब्ला बेवहाय थांबाय आङो। दा नायदो, बेवहाय 2000 इनभेस्ट जाबाय आरो 1.05% रिटार्न होबाय। माने मोननै SIP इनभेस्ट जाबाय। बेवहाय मोननै SIP इनभेस्ट जाबाय। मोनसे SIP आ इनभेस्ट जादों 19 जुनावहाय। 19 जुनाव स्टार्ट खालामदों बे मिउचुवेल फान्डखौ। फार्स्ट SIP सोलिदों आरो दा सेकेन्ड तारिखआ जाबाय 26 जुलाइ। बारा गोबाव जायाखै, थांनाय 26 जुलाइआवसो इनभेस्ट जादों बे 1000 मोननै इनभेस्ट जाबाय। दा गासै मोननै इनभेस्टआव टटेल रिटार्नसा मात्र 21 थाखाल' बेवहाय माने प्रफिट जानानै दङ। दा बेनिनो 12 मैयानि जिथु मार्केटनि जिथु मिउचुवेल फान्डनि लसआ माने 12 थाखा लस जानानै दङ। दा बे मोननैल'सो SIP इनभेस्ट जानानै दङ। बेखायनो सिम्पोल प्रफिट दासिम जेबो दा बेवहाय मान्थलि इनभेस्ट जालांबाय थाब्लासो प्रफिटआबो इनक्रिज जालांबाय थागोन। नेक्स्ट SIP खौ आं खोन्थानि बबेयाव बेसेबां इनभेस्ट जानानै दङ। पाराकपारिक फ्लेक्सि केपआव बेयावबो 2000 इनभेस्ट जानानै दङ। 2000 इनभेस्ट जादोंब्ला बेबो बेसेबां रिटार्न होखो, पाराकपारिक फ्लेक्सि केपआ रिटार्न होबाय 2.25% रिटार्न होबाय। दा बेवहाय बियो बबे समाव मा तारिखआव इनभेस्ट जादोंमोन, बेबो 19 जुनावनो इनभेस्ट जादोंमोन। SIP आ फार्स्ट SIP आ 1000 करि। दा थांनाय 22 जुलाइआव सेकेन्ड इनभेस्ट जादों। माने खेबनै इनभेस्ट SIP जाबाय। खेबनैयाव 2000। बेयावबो मैयानि माने मिउचुवेल फान्ड लसआ 21 थाखा लस आरो दा प्रफिटआ दङ 45 रुपिस। बेबायदि प्रफिट सोलिगासिनो दं दा। बिदिब्ला बे मिउचुवेल फान्डआव बेसिम रिटार्न। नेक्स्ट मिउचुवेल फान्डआव बेसेबां रिटार्न बेखौ नायनोसैलाय। SBI स्मल केप फान्ड बेवहाय 2000 इनभेस्ट जाबाय आरो बियो मोनबेसे SIP सोलिखो बेखौ नायनोसैलाय। बेवहाय SBI आवहाय क्लिक खालामबाय आङो, नायनोसै। दा बेवहाय नुबाय 8% रिटार्न, 8.80% रिटार्न। इनभेस्टेडआ 2000, माने मान्थलि SIP आ जाबाय बेवहाय 500 करि। मान्थलि SIP आ बेवहाय क्लिक खालामनानै नायबाय आङो। मान्थलि SIP आ बेवहाय नुनो मोनबाय पार SIP माने 9 एप्रिलनिफ्रायनो बे SIP खौ आङो माने बे मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट जाजेनदों। दा 500 करि बेवहाय इनभेस्ट खालामजेनदोंमोन आं। दा 500 करि मोनबेसे इनभेस्ट जाखो, 1 2 3 4 मोनब्रै इनभेस्ट जाबाय। बियो 9 एप्रिलाव मोनसे SIP स्टार्ट जादों। 3 जुनावहाय मोनसे इनभेस्ट जादों आरो माने 2 जुलाइआवहाय मोनसे इनभेस्ट जादों आरो नै थांनाय 1 आगस्टआवसो माने इनभेस्ट जादों। अब्ला मोनब्रै इनभेस्ट जाबाय। मोनब्रै इनभेस्टआव टटेल 2000 माने 2000 इनभेस्ट जाबाय दासिम। 2000 इनभेस्टनि मादाव दा बेनि प्रफिटआ 176, ओमफ्राय लसआ 17। मैयानि जितु मार्केटनि कन्डिसननि थाखाय 17 रुपिस लस जानानै दङ आरो 176 प्रफिटआव दङ दासिमबो। अब्ला रिटार्न हिसाबै बेसेबां रिटार्न मोनखो, दासिम 8.80% रिटार्न होगासिनो दङ। बिदिब्ला नेक्स्ट मिउचुवेल फान्डखौ नायनोसैलाय। नेक्स्ट मिउचुवेल फान्डआ जाबाय टाटा स्मल केप फान्ड। टाटा स्मल केप फान्डआव 2000 इनभेस्ट जाबाय। बेयावबो 2000 इनभेस्ट जाबाय आरो बे मिउचुवेल फान्डआ बबे मासाव SIP जाजेनदोंमोन बेखौबो नायनोसै। दा टाटा स्मल केप फान्डआव
8.85% रिटार्न मोनबाय आरो इनभेस्टेडआ 2000 इनभेस्ट जाबाय। बेनिफ्राय बिनि जितु मान्थलि एसआइपि बबे समाव जाजेनदोंमोन 9 एप्रिलाव जादोंमोन। बेबो 9 एप्रिलाव बेखौबो इनभेस्ट खालामजेनदोंमोन। ओमफ्राय 5 जुनाव खेबसे इनभेस्ट जादों 500 करि आरो 500 करि इनभेस्ट जादोंमोन। नाथाय आं बेखौ एसआइपिखौ एमाउन्टखौ चेन्ज खालामफिनबाय, डेट आरो एमाउन्टखौबो चेन्ज खालामफिनबाय। 5 जुनावनो 5 सेकेन्ड इनभेस्टेडआव 5 जुननिफ्राय माने डेटखौ चेन्ज खालामदों। बेनिफ्राय माने एमाउन्टखौ चेन्ज खालामाखैमोन एसआइपि एमाउन्टखौ। नाथाय 5 जुलाइआव आङो बेखौ एसआइपि एमाउन्टखौ चेन्ज खालामनानै 1000 करि बानायबाय। 1000 करि दा सोलिसिगोन बिनि मान्थलि एसआइपिआ। बिदिब्ला बिनि रिटार्नआ बेसेबां जाखो? बिनि दासिम रिटार्नआ 176 आरो 8.85% रिटार्न होबाय। 16 थाखा लस मैयानि मार्केटआव। बिदिब्ला बे मोनसे थांलायबाय। दानिया नेक्स्ट एसआइपिआ जाबाय बैंक अफ इन्डिया। बैंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड। बैंक अफ इन्डिया स्मल केप फान्डआव 3000 इनभेस्ट जाबाय। बियो मोनबेसे एसआइपि जाखो बेखौ नायनोसैलाय। बैंक अफ इन्डियाआव क्लिक खालामनानै नायबाय आङो। अके, बेवहाय 4.47% रिटार्न जाबाय। इनभेस्टेडआ 3000 आरो बिनि जितु इनभेस्टेड टाइमा 19 जुनाव। 19 जुनावहाय आङो बेखौ इनभेस्ट खालामदों आरो 22 जुलाइआवबो खेबसे इनभेस्ट जाबाय। माने खेबनै इनभेस्ट जाबाय 1500 करि। 1500 करि आङो बेयाव इनभेस्ट खालामदों। मोननै इनभेस्ट जाबाय, एसआइपि मोननै थांबाय। अब्ला बेवहाय रिटार्नआ 134 आरो लसआ 17, माने 17 थाखा लस जानानै दङ मैयानि मार्केटआव। दा बेवहाय रिटार्नआ 4.47%। बिदिब्ला नेक्स्ट एसआइपि मा बेखौ देखायनोसैलाय। नेक्स्ट एसआइपिआ जाबाय निपन इन्डिया स्मल केप फान्ड। निपन इन्डिया स्मल केप फान्डआव नायनि बेसेबां समनिफ्राय बेयो इनभेस्ट जादों, बेनि टाइमखौ नायनि। बेवहाय 16.24% रिटार्न मोनबाय। इनभेस्टेडआ जाबाय 6000। बेनिफ्राय बबे समनिफ्राय इनभेस्ट जाजेनदों बेखौ नायनोसै। बेयो 2 फेब्रुवारि 2024नि 2 फेब्रुवारियाव इनभेस्ट जाजेनदों 1000 करि। फार्स्ट एसआइपि बेखौनो होनजायो। आङो फार्स्ट स्टार्टिं एसआइपि मिउचुवेल फान्डआव फैसा माने इनभेस्ट खालामजेनदों निपन इन्डिया स्मल केप फान्डआवनो। बेनिफ्राय सेकेन्ड एसआइपिआ जादों 15 मार्चआव माने इनभेस्ट जादों। सेकेन्ड माने 15 तारिख करि एकाउन्टनिफ्राय दानदों। दाना थार्ड एसआइपिआ जाबाय 15 एप्रिलाव 1000 इनभेस्ट आरो 15 मेआवबो 1000 इनभेस्ट आरो 18 जुनाव माने 1000 इनभेस्ट। मा जादों बेवहाय डेटा चेन्ज नुदोंना? डेटा चेन्ज नुदोंब्ला जाय सानखालि मार्केटआ क्लस जायो आरो बन्द' दिन थानायखालि डेटखौ चेन्ज खालामनानै बबे तारिखआव दाननो हायो बे जितु एसआइपि डेटखौ जोङो चेन्ज जानाय नुनो मोनो। माने एसआइपि जितु तारिखआव दाननो गोनां बे तारिखै बन्द'ब्ला नेक्स्ट तारिख बेलेग चेन्ज खालामफिननानै बिसोरो माने इनभेस्ट माने एमाउन्टखौ एकाउन्टनिफ्राय दानना लाङो एसआइपि एमाउन्टखौ। दा थांनाय 5 जुलाइआवबो इनभेस्ट जाखांबाय बियो। बिदिब्ला गासै बेवहाय मोनबेसे इनभेस्ट जाखो? 1 2 3 4 5 6 6था मिन्स 6K 1000 करि 6था इनभेस्ट जाबाय। 6था एसआइपि इनभेस्ट माने 6000 इनभेस्ट जाबाय। 6000 इनभेस्टआव टटेल बेसेबां रिटार्न मोनखो दिनैसिम? 974। लसआ मैयानि मार्केटआव 57 लस जानानै दङ। गासै प्रफिटआ 974 रिटार्न प्रफिट जानानै दङ बेवहाय 6 मासावहाय। 6 मासाव 16.24% मोनदों। दा बेनो फार्स्ट एसआइपि हिसाबै बेखिनि दासिम रिटार्न देखायगासिनो दङ। बेनिफ्राय नेक्स्ट एसआइपि दङ निपन इन्डिया लार्ज केप। दानिया निपन इन्डियानि लार्ज केपआवबो दोनदों। स्मल केपआव फार्स्ट दोनजेनदों। दा निपन इन्डिया लार्ज केपआव नायनोसै क्लिक खालामनानै। निपन इन्डिया लार्ज केपआव 10% रिटार्न होगासिनो दङ। 10% रिटार्न होगासिनो दङ। बिदिब्ला
बेवहाय बबे मासनिफ्राय इनभेस्ट जादों बेखौ नायनि 4 मार्चनिफ्राय इनभेस्ट जादों माने निप्पन इन्डिया स्मल केपखौ फार्स्ट इनभेस्ट फेब्रुवारियाव खालामजेनदोंमोन बिनिफ्राय नेक्स्ट मान्थआव आङो लार्ज केपआवहाय इनभेस्ट खालामजेनदों 1500 करि इनभेस्ट खालामदोंमोन ओमफ्राय 12 एप्रिलावबो 1500 करि दानलांबाय 13 मेआवबो 1500 करि दानलांबाय आरो 11 जुनावबो 1500 करि दानबाय 5 जुलाइआवहाय डेटखौ आं चेन्ज खालामनानै होजोब्बाय माखासे मिउचुवेल फान्डनि जितु एमाउन्ट आरो SIP एमाउन्ट आरो डेट बेफोरखौबो आङो मडिफाइ चेन्ज खालामना लाफिनजोब्बाय आरो बेनि एमाउन्टखौबो आङो 1000 करि बानायफिननानै लाबाय बेवहाय फार्स्टआवहाय 1500 करिमोन माने 1500 करि इनभेस्टेड जाबाय थादोंमोन दा आङो लास्टआवहाय मडिफाइ खालामफिननानै 1000 करि दोनबाय बेनिफ्राय बेवहाय दिनैसिम बेसेबां रिटार्न होखो बिदिब्ला 62 माने रुपिस लस जानानै दङ मैयानि मार्केटआव बिनिफ्राय 709 प्रफिटआव दङ टटेल 10% रिटार्न होगासिनो दं दा मोनबा SIP जाबाय बियो बिनिफ्राय नेक्स्ट SIPआ जाबाय SBI मेगनाम मिड केप फान्ड SBI मेगनाम मिड केप फान्डआव लामसामसो दोनदों बेवहाय जोङो नुदों 25,000 करि आं इनभेस्ट खालामदों मोनथाम मिउचुवेल फान्डआव आङो लामसाम वान टाइम खेबसेल' माने फिक्सआव दोनबाय आं बेवहाय आरो उनावबो सोदेरबाय थानोबो हायो जों इनभेस्ट खालामदेरबाय थानो हायो बेवहाय मार्केटनि कन्डिसनखौ नायनानै इनभेस्ट खालामदेरबाय थासिगोन दा SBIनि कन्ट्रायावबो दोनदों SBI कन्ट्रा होननाय दङ बेयावबो 25,000 इनभेस्ट खालामदों आरो कानारा रब'क स्मल केप फान्ड कानारा होननाय बे कानारायावबो आङो 25,000 इनभेस्ट खालामदों दा मोनथामावबो बेसेबां रिटार्न होखो बेखौ नायनोसै सिम्पलै भिडिअआ गोलाव जाबाय आरो उपाय गैया जोबजासे देखायनोसै SBI मेगनाम मिड केप फान्डआव माने एसेबां रिटार्न होआखै जास्ट रिटार्न माने लसआव जाफिननानै दं साननै मार्केटनि जितु लस देखायबाय थादों बेयावनो दासिम लस जानायखाय 0.61% होदों 25,000 इनभेस्ट जानायाव बेसेबां प्रफिट जानानै दं दासिम 172 लस देखायखादों माने मैयानि मार्केटआवनो बिदिब्ला प्रफिटआ एसे दंसाबोमोन दा 151ल' प्रफिट जानानै दं दा बेवहाय माने मास मोनसेयानो जायाखै जानो हागौ नायनो बेनि इनभेस्ट टाइमखौ नायनो 3 जुलाइआवसो खालामदों 3 जुलाइ बा नै दा आगस्ट होमबा मास मोनसे जाबाय फुरा माने 1 मान्थ इनभेस्ट जाबाय बेयो मास मोनसेयाव 151 प्रफिट जानानै दङ 0.60 माने प्रफिटआ एसे बुरजामोन दाख्लैनि समाव साननै लस देखायबाय साननै लसआवनो बुरजा लस देखायखाबाय मैयानि मार्केटआवनो 172 दाख्लैनियावबो बेजों समानफ्रामानो लस देखायदों बेखायनो प्रफिटआ थारमाने थांफिनजोब्बाय बेनिफ्राय नेक्स्ट SIPखौ नायनि नेक्स्ट SIP नङा लामसाम नेक्स्ट लामसामा जाबाय SBI कन्ट्रायाव बेसेबां प्रफिट जानानै दं नायनि 2.65% प्रफिट जानानै दङ बेनिफ्राय बेवहाय इनभेस्टआ जादों बेबो 3 जुलाइआवनो खालामदों एखेल' गैयै खालामखादों SBI मेगनाम आरो SBI कन्ट्रा बे मोननैखौबो सानसेयावनो दोनखादों 25 करि बिदिब्ला बेवहाय रिटार्नआ जाबाय रिटार्नआ नाय माइनासआनो लसआनो 246 लस जाखाबाय मैयानि मार्केटआव दाख्लैबो लस जादों ओमफ्राय बेनि प्रफिटआ दा 663 रुपिस प्रफिटआव दंथ'यो दासिमबो माने 2.65% प्रफिटआव दङ साननैनि मार्केटआव लस देखायनानै बेबायदि देखायबाय दा प्रफिटआ बिदिब्ला नेक्स्ट SIP मोनसेखौ लास्टखौ खोन्थाथारनोसै लास्टआव कानारा रब'क स्मल केप फान्ड बेवहाय बेसेबां पार्सेन्ट रिटार्न होदों बेवहाय होबाय 3.78% होदों माने इनभेस्टेड टाइमखौ नायनोसै बे जाबाय बेसेबां गोबाव जाखो बेनि इनभेस्टेड टाइमा नायोब्ला नुबाय बेयाव 19 जुनावनो इनभेस्ट खालामदों 19 जुन जुलाइ आगस्टनि मास मोनसेनि बारबाय होमबा बियो बेवहाय अब्ला दिनैसिम फार्स्ट SIP खालामदों फार्स्ट लामसाम दोनदों बे मिउचुवेल फान्डआवनो कानारा रब'कआवनो बिदिब्ला प्रफिटआ 900 आरो लसआ 279 लस जानानै दङ बेनिफ्राय प्रफिटआ 943
प्रफिटा गोबां जाबायमोन बेयाव साननैनि मार्केटावनो लस देखायबाय थारमाने लस देखायनायखायनो 943ल' थाबाय माने 13,000निबो आप जाबायमोन 1,300निबो बांसिन बेवहाय प्रफिट देखायबायमोन दा साननैनि मार्केटावनो बेखिनि लस देखायनानै दा प्रफिटा बेखिनिल' थाबाय अब्ला आंनि दिनैनि उइकलि जितु मिउचुवेल फान्डनि पर्टफलिअनि जितु गासैनिबो प्रफिट लस बेसेबां रिटार्न होदों बेनि दिनै आङो गासिबो एनालाइज आरो गासैनिबो रिटार्न लस बेखौ देखायनाय जाबाय फ्राय बुंनो थाङोब्ला मोनसेबो मिउचुवेल फान्डआनो दासिम लस गैथ'वा एसेबाबो प्रफिट देखायनानै दंथारो बेवहाय नायब्लानो नुगोन रिटार्न्सआव नायदो गासिबो मिउचुवेल फान्डआ फ्राय एसेबाबो प्रफिटआव दंजोबो 900 600 152 710 974 134 बेबायदि प्रफिट देखायजोबदों बयबो 177 176 45 21 रुपिस बेबायदिसिम गासिबो मिउचुवेल फान्डआवनो प्रफिट दंफ्रामजोबो दा जोङो बे प्रफिटआ दानि जितु प्रफिट देखायबाय थादों मान्थलि वाइसै बारायलांबाय थागोन बेफोर प्रफिटआ आरो जेसेबां इनभेस्ट जागोन जोंनि इनभेस्टेड एमाउन्टआ जेसेबां मान्थलि SIP जोंना जमा जालांबाय थागोन एसेबांनो प्रफिटआबो बारायलांबाय थागोन आरो जोङो मिउचुवेल फान्डआव लं टार्मखौ साननानैसो जोङो मिउचुवेल फान्डआव जोङो इनभेस्ट खालामनांगौ मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनांगौ जोङो 5 बोसोर दोननानै नायब्लानो नुगोन जोंनि एमाउन्टआ इनभेस्टेडआ बेसेबां जागोन आरो जोङो प्रफिटखौ बेसेबां मोनगोन बेखौ जोङो नायबानो मिन्थिगोन आरो गुबुन दोननायफोरनि मिउचुवेल फान्डआ माबायदि प्रफिट लस देखायदों जोङो सार्च खालामनानै नायबानो नुनो मोनगोन बे मिउचुवेल फान्डआव प्रफिट होयोना होआ मिउचुवेल फान्डआव फैसा दोनोब्ला जोङो जोंनि फैसाखौ डाबल खालामनो हायो ना हाया 5 इयार्सआव 10 इयार्सआव डाबल खालामनो हायो ना हाया बेखौ जोङो दोनबानो निजेनो हमना मोनगोन आरो लं टार्म दोनोब्लाथ' बेयाव कम्पाउन्डिं जाखायो नोङो 5 इयार्सनिल' टारगेट लानानै दोनोब्ला डाबल जानोबो हागौ जायाबो जानो हागौ बेनिफ्राय जुदि नोङो 10 निफ्राय 15 इयार्ससिम जुदि नोङो टारगेट लानानै दोनोब्ला माबा मोनसेबाबो मोजां रिटार्न नुहैनो हागौ नोङो सिम्पोल नोङो 1000आनो जा 2000आनो जा बेसेबां हायो नोङो SIP दोननायनि स्टार्ट खालामनो हायो जास्ट नोङो SIP 500निफ्रायबो सुरु खालामनो हायो 500निफ्रायबो नोङो SIP जोङो नैफोरबायदि स्टार्ट SIP जोङो मान्थलि SIP जोङो इनभेस्ट खालामबाय थानो हायो आरो वान टाइमबो इनभेस्ट खालामनो हायो जोङो वान टाइमबो खेबसेनो 25,000 खरै इनभेस्ट खालामो ना नों 1 लाख खरै इनभेस्ट खालामो नोंनि बा 2 लाख बेसेबां इनभेस्ट खालामो नोङो सम लानानै नोङो बेवहाय माने लामसामखौ नोङो दोनदेरलांबाय थानो हायो नोङो बेवहाय आइडिया लानानै लामसामखौ नोङो दोनदेरलांबाय थानोबो हायो बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो गोबां गोलाव जाबाय दिनैनि उइकलि जितु रिपर्ट आं बे भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बिदिब्ला भिडिअ'खौ लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन थेंक इउ एभ्रिवान